खन्थाइनि मुं नोंनि फंफ्रोमबो रावानो आंनि गोरबोखौ सुग्लिबाय। खन्थाइखौ लिरदों कमल बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों आंनिजों बसुमतारी। फैदो बिदिब्ला दान्दिसे खोनासंदिनि। सिरि सिरि मोथो मोथो सिरिबाङै नायहरदों आं मेगन खनाजों। बुजि मोनबाय नोंबो आंखौ सिरि सिरि मोथो मोथोथार। लाजि रोङै गोसोआ एवथुदों मोजां मोननायनि खोथा नोंनोनो फोरमायनो। नाथाय गिनोबो ओंखारो नोंखौ नुबा। नोंखौ नुब्ला आंनि मेगना मेसेबनो रोङा। मानोना नोंनि गासै महर मुस्रियानो आंनि गोरबोआव जायगा लाखाबाय। रोदा रोदा सिर सिर खारस्रादों नोंनि बुंनाय फंफ्रोमबो रावफ्रा आंनि देहा सोलेराव। नोंनि फंफ्रोमबो रावानो आंनि गोसो गोरबोखौ मुहि होबाय। नोंनि थाइनै मेगननि मोसानाय, नोंनि फारनै गुस्थिनि देंखो बोनाय, हाबाब मा एसे समायसिनदों नोंनि रुंबां हगारसारनाय खानाइ बिरनायजों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।